बायदिसिना संसारनि गाज्रि खामानिफोराव इनभल्भ जानानै थायो अब्ला जोंनि गथ'खौ जों माबोरै मोजां गियान होनो हागोन जेब्ला जोंनि गथ'फोरखौ जों सासे मोजां सुबुं गोजौ थाखोनि सुबुं आरजिनानै लानो हाबाय अब्ला बेनिफ्राय बांसिन गोजोननाय जोंनि बिमा बिफाफोरनाव गैबावलिया होनना बुङो आरो बेनिख्रुइ साबसिन रंजानाय आरो बिमा बिफानियाव थानो हाया होनना बुङो फरायसा फंबाय बिनानावमोनाबो जेन बिमा बिफानि बाथ्राखौ लानानै मोजां जिउआव दावगालांनो हायो आरो जोंनि बिमा बिफाफोरखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों गावनि गथ'फोरखौहाय मोजां अननायजों गावनि अननायनि बेन्दोंआव बेंनानै बिसोरखौ मोजां गियान होनाय आखल आखु होनाय लोगोसे बेखौ मोजां फोरोंनाय बिबाना जोंनियाव थायो खुलुमबाय बयनिबो सिगाङाव आंनि गोसो गोरबोयै सिंनिफ्राय गोजोननाय लोगोसे अननायखौ आं जासिग्रोनाय थाबाय गोबाव सम जाबायमोन आं नोंथांमोनजों बेबायदि भिडिअ लानानै फैयाखैमोन नाथाय आं दिनै मोनसे जोंनि बिमा बिफा एबा पेरेन्ट्सफोरनि थाखाय मोनसे एडभाइस हिसाबै आं बे भिडिअखौ लानानै फैदों बेनिखायनो अननानै हानायमानि बे भिडिअखौ नायजोब आरो हानायमानि शेयार खालामो बेखौ खावलायनो लुबैदों आं दिनै बेखौसो बुंनो सानदों जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गथ' समावहाय जेब्ला जों एलकेजि इउकेजि नार्सारियाव क्लास 1 2 फरायो बिराद मोजां जोथोन लायो नङा होमबा फरायसालियाव दोनलांनाय दोनबोनाय जेब्ला जोङो क्लास 8 क्लास 9 मोनो गाव हारसिं स्कुलाव थांनो हानाय जायो साइकेल सालायनो हानाय जायो अब्लाना जों गथ'फोरखौ फ्रि हगारनानै होनाय जायो आरोना माने गावनो थांनो हाखाबाय साइकेलजों गावनो थांखासै जोंनि उदिस लानाया जोंनि खबर लानाया गोबां खम जायो आरोना बेनिखायनो जोंनिया दिनै उल्था जागासिनो दं जेब्ला जोंनि गथ'फ्रा एलपिआव थागोन एमइआव थागोन जों बिराद जोथोन लायो जेब्ला 9 10 मोनबाय जों हगारनानै होयो नाथाय जोंनि जोथोन लानांगौआ नैबे 8 9 10 नैबेखिनियावसो बेखिनि बैसोनि समावसो जों बांसिन जोथोन लानांगौ आरोना मानोना जेब्ला सासे गथ'आ 8 9 10 आव फरायो अब्ला बिसोरनि जे फिजिकेलि इमोसनेलि मेन्टेलि आरो बिसोरनि हरमोनालि गोबां चेन्ज जानायखौ जों नुनो मोनो आरोना बेनिखायनो बे समखौसो जों मोजां बांसिन गाइड होनानै लाखिनो हानांगौ आरो बेनिखायनो आं दिनै खावलायनो लुबैनाया बिसोर जों दिनै पेरेन्ट्सफ्रा जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गथ'फोरखौ गावजों लोगोसे एटाच खालामनानै जों लानांगौ आरो गावजों लोगोसे खाथि सोमोन्दो खालामनानै जों लानांगौ नङाब्ला नोंथांमोननि जिबनाव ओरैबायदि जानो हागौ मालाबा समावहाय गथ'आ आंनि बिराद बाथ्रा मोजां मानियोमोन आंनि फोरोंनायखौ लायोमोन आंनि बुंनायफोरखौ मानियोमोन नाथाय मालाबा समाव नोंहा शक जानो हागौ जे बे गथ'आ आंनि बुंनायखौ खोनासङाखिसै आंनि बुंनाय फंसेबो बाथ्राखौ बियो मावाखिसै बिसोरो मालाबा नोंनि बुंनायनि रावनि उल्थायैबो बिसोरो बुंनो हागौ बेनिखायनो जोंनि बिमा बिफाफ्रा जोथोन लानांगौआ बिसोरखौहाय उन्दै समनिफ्रायनो मोजां गाइड होनानै नङा होमबा मानोना जोंनि जोथोन लानांगौआ उन्दै समनिफ्रायनो बिखौहाय मोजां अपेनलि गावजोंहाय लोगो बायदि फ्रेंकलि बियो थानानै गावनि बिमा बिफाफ्रा बिहा मा उसुबिदा जादों मा समस्या जादों मा नांगौ मा नाङा बबेयाव थांनो लुबैदों बबेयाव थांनो लुबैयाखै बेखौ जों बिमा बिफाफ्रा जेब्लायबो मिथिनो इच्छा खालामनांगौ आरो जों बिसोरखौहाय जेब्लायबो फ्रि आरो फ्रेंक जानानै गावनि लोगो बायदि जानानै बिसोरखौ सोंनांगौ होननानै बे समाव जों अपेनलि बाथ्राफोरखौ रायलायनांगौ आरोना बिमा बिफाजों लोगोसे गावनि गथ'फोरखौ लाफानायनि गेजेरजों बहाबा थांनो लुबैदोंब्ला बास थांनो हो नों बेखौ बादा होनाङा मानोना बे समाव बिसोरनि फिजिकेलि जि ग्रथ दावगालांनाय बिसोरनि मेन्टेलि जि ग्रथ जानो लुबैनाय दावगानो लुबैनाय नङा होमबा बिसोरनि गासिबो चेन्ज जायगायाव बिसोर गोसोबायदि खामानिखौ मावनो लुबैयो नाथाय नों बेखौ थांनो हो नों बेखौ बादा होनाङा बादा होयोब्ला बे नोंनि सायाव अख्रा जागोन नाथाय बियो सोरजों थांनो नागिरदों नों बेखौ जोथोन ला बियो बबेयाव थांगोन नों बेखौहाय उदिस ला बे जायगाखौ बियो थांजागोन ना थांजाया बेखौ नोङो उदिस ला बियो बबेबा मोनसे मुभि नायहैनो नागिरदों लोगोजों थांनो नागिरदों सोर लोगोजों थांनो नागिरदों बे गथ'जों रायलायहर नङाबा बे गथ'नि बिमाजों रायलायहर बे मुभिखौ नायहैनो नागिरदों मा मुभि नायगोन बे मुभिया नायजानाय मुभि नंगौना नङा बेफोरखौ जोङो जोथोन लानांगौ जोंनि बिमाफ्रा नाथाय दिनैहाय जोङो बेबायदि जोथोन लानायखौ नुनो मोना आं उमुगाव थांना फैनो होनोब्ला हगारबाय मोनायाव सफैबाय खबर गैया उदिस गैया बेबायदिब्ला जोङो दिनै गावनि गथ'खौ मोजां खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों जोंनि पेरेन्ट्सफोर एबा स्पेसियेलि आं बिमाफोरखौ बे समाव बुंनो लुबैदों जोंनि न'नि खामानिफोरखौ जोंनि बिमाफ्रा मावखायो गासै खामानिखौ मावो नङा होमबा बियो बिराद मोजांनि बाथ्रा बेनिखायनो बियो मावखागोन बिनिफ्राय नैथियावहाय बिसोरो गावनि गथ'खौ जत्न लानाय बेयाव बिमानिल' नङा बिफानिबो मावनांगौ खामानि दं बिनि उनावहायसो जोंनि खामानि मानोना जेब्ला जों सासे गथ'खौहाय जों लोगोसे एटाच खालामनानै लाफाबाय थानो हागोन अब्ला बे सासे गथ'आ माब्लाबाबो गाज्रि लामायाव थांनाय नङा मानोना बिनि गासै खामानि मावनायाव नोङो जोथोन लागोन बेखौ नों नायगोन बिहा मा जादों नों बेखौहाय उदिस लानांगोन मानोना सासे बिमा आरो बिफानि जिउआवहाय गथ'निख्रुइ देरसिन सम्पति माब्लाबाबो जानो हाया जेब्ला जोंनि गथ'फोरखौ जों सासे मोजां सुबुं गोजौ थाखोनि सुबुं खालामनो हायोब्ला जोंनि जिउआव आरो बिमा बिफानि जिउआव गुबुन आरो जेबो नांलिया मानोना बे गथ'फोरानो जोंनि बिमा बिफानि सम्पति होनना बुंदों जेब्ला जोंनि गथ'फोरखौ जों सासे मोजां सुबुं गोजौ थाखोनि सुबुं आरजिनानै लानो हाबाय अब्ला बेनिफ्राय बांसिन गोजोननाय जोंनि बिमा बिफाफोरनाव गैबावलिया होनना बुंदों आरो बेनिख्रुइ साबसिन रंजानाय आरो बिमा बिफानियाव थानो हाया होनना बुंदों
बेनिखायनो आं बे समावहाय खावलायनो लुबैदों जोंनि फरायसा फंबाय बिनानावमोनाबो जेन बिमा बिफानि बाथ्राखौ लानानै मोजां जिउआव दावगालांनो हायो आरो जोंनि बिमा बिफाफोरखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों गावनि गथ'फोरखौहाय मोजां अननायजों गावनि अननायनि बेन्दोङाव बेंनानै बिसोरखौ मोजां गियान होनाय आखल आखु होनाय लोगोसे बेखौ मोजां फोरोंनाय बिबाना जोंनियाव थायो होनना बुंदोंना जों दिनै गोबां बिमा बिफाफोरखौ नुयो गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लानायनि अनगायै गावनि गोसोनि हास्थायनाय मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय गुबुनाव थांनानै बायदिसिना संसारनि गाज्रि खामानिफोराव इनभल्भ जानानै थायो अब्ला जोंनि गथ'खौ जों माबोरै मोजां गियान होनो हागोन बेनिखायनो आं जोंनि बिमा बिफाफोरखौ स्पेसियेलि आं खावलायनो लुबैदों आरोना अननानै गावनि गथ'खौ सासे मोजां गोजौ थाखोसिम दैथायहरनो थाखाय बिबान लानांगौआ जोङो बिमा बिफानियाव गुदि थायो होनना बुंदों सासे गथ'खौ मोजां आखल आखु आरो मोजां गोजौ थाखोनि सासे मोजां सुबुं सम्पद दानाया जोंनि बिमा बिफानियाव 100% मावनांगौ बिबान थायो होनना बुंदों बेनिखायनो जों बिमा बिफानि जिउआव दिनै गावनि गथ'फोरखौ सायखं बायदि साननानै ला जेरै सायखङा आं बबेयावबा थाङोब्ला बियो आंजों थांफायो फैफायो बेबायदिनो जोंनि गथ'नि मोनफ्रोमबो खामानि मावनाय बिथिंखौ बबेयावबा थांनाय बिनि फरायनाय गासैबो बिथिंखौ जोंनि सायखं बायदि जों उदिस लाबाय थानो नांगोन आं गुबुनाव दंब्लाबो आं बेखौ खबर लानो नांगोन आं बबेयावबा थांदोंब्लाबो गथ'आ मा खालामदों बबेयाव थांदों सोरजों थांदों बेखौ जों उदिस लानो नांगोन अब्लासो जोंनि गथ'फोरखौ जों सासे मोजां सुबुं सम्पद हिसाबै जोङो गायसंनो हागोन अब्लानिया जोंनि गथ'फोरनि जिउआव बे देरहासारनायखौ लाबोगोन आरो जोंनि बिमा बिफानि गोसोआव रंजानायखौ लाबोगोन आरो न'खराव गोजोन थानो हागोन अन्नानै आंनि बे गुसुं बाथ्रा बुंनायखौ जानाय मानिखौ लादो जाय मानिखौ आंखौ खेमा खालामदो थेंक इउ बाय बाय